हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों दा मेगा प्लाजायाव फैदों आरोना माने बिराद गोबाव जाबायमोन फैयैया ओमफ्राय थक्ला जानो लुगैनानै फैबाय आरोना दही थक्ला ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्टेड दंब्ला जोबजासिम नायदो। फाइनाली एफा गोबावनि उनाव दिनै मोनजासिगोन आरोना थक्लाखौ माने आंनि फेभ जानानै दङ बियो ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव मोनजानानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना। ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव खेबसे जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जेबो बुंनाङा दै माने जानायल' देखायबाय थायो होनबाय थायो आंखौ ओमफ्राय आरो नै आं जानाय देखायबावबाय ओमफ्राय जेबो होननाङा दे। नुजाफैयोब्ला फुंबिलिनि समाव सानजाहा आबिजों समायना जायो अखोरां बिखा रैसुमै मेथाइ खनो दाउसिन दाउलाफोरा सिरि मोनो बिफां लाइफां लामा दथाफ्रा बेसेदि समायना जोंनि सोमखोर गामिया